फोजोब्बाय न' मावगासिनो र' रायजोफोर 1-2 दाननि गेजेरावनो बर' हारिनि थाखाय मोजां खौरां फैगासिनो बे बाथ्राया आंनि बुंनाय नङा दिपेन बर' डायनामिक लिडार एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि बा सरि प्रेसिडेन्ट बिथांनि बुंनाय बाथ्रा दा बिथाङा माखासे खेंफोरथि होदों आरो जोंनियावहाय 125 एमेन्डमेन्ट बिल बेखौ लाबोनायाव जर होनायनिबो खौरां जों मोनदों दा आं माखासे खौरांखौ उनाव जायफ्रा बुजिया बिसोरनि थाखाय खेंनानै बिथांनि बुंनायखौ खोनासंग्रो बिनि सायाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा क्लियार मोनसे स्टेन्ड लानानै दङ बे एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौ आरो गासै नर्थ इस्टनि 10-6 सिडुल बयनोबो मर अट'नमि मर फाइनान्सियेल क्षमता होनानै जोंनि जि लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ क्षमताखौ बांहोनांगौ बेनो बयनिबो स्पिरिट आरो बे स्पिरिटआव प्रधानमन्त्री गृहमन्त्री आसामनि गिबि मन्त्रि बयबो एकमत आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि टीमा खामानि मावगासिनो एबसुआ जोङो प्रेसार ग्रुप आरो दाबिग्रा आफाद हिसाबै जोङो सरकारखौ प्रेसार होगासिनो दङ बेखिनियानो आरो फैबाय थानाय समाव मोजां रादाब मोजां खौरां जोङो इमिडियेटलि फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव मोनगोन होननानै जोङो आसाबादि आरो बिनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो गोजोन्थों थेंक इउ दिनै गैजारोङैनि थासारिया दाबो दङ बेखौ जोङो गैया खालामनांगोन बेनिफ्राय जों उदां जानांगोन इलिटारेसिनि जेंना इडुकेटेड आनएमप्लयमेन्टनि जेंना लेक अफ क्वालिटि इडुकेसननि जेंना बे दाबो दङ समाजाव दायना दायनि जौ जुवा ड्राग्स हिउमेन ट्राफिकिं चाइल्ड मेरिज बेखौ जोङो गैया खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बिश्व दरबाराव मुलुग लेभेलनि स्टेन्डार्डआव जोंनि IIM IIT मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज सिभिल सार्भिस स्टेट आरो नेशनेल लेभेलनि आरो जोंनि बर' मिडियामनि जिखिनि थासारि जेंना जेंसि दङ बेखौ रोखायै राफोदै जोङो सुस्रांनानै बर' हारि दानायनि इसिं आरो बायजो जोङो गासै बिथिङाव हाबा मावनांगोन बे समायखिराखौ दिनै जोङो बे जोनोम सानाव जों लाबाय आरो फैबाय थानाय 100निफ्राय 1000 इयार्ससिम एबसुआ बर' हारि दानायनि थाखाय निस्थाबान कुनु मेंनाय बानाय गैयाजासे कुनु जोङो जिरायनाय गैयाजासे जोङो सेल्फलेस भलुन्टारि सार्भिस होलांनायनि गेजेरजों हाबा मावगोन आरो बे साफ्रोमबो एबसु बिबानगिरिफोरनि माने गुबै आरो गाहाय थांखि आरो समायखिरा जानांगौ आं बेखौनो दिनै खावलायबाय गोजोन्थों 125 एमेन्डमेन्ट थारैनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुनो मोनबाय 125 एमेन्डमेन्ट बिलआ मानि थाखाय मायाव मा प्रभिजननि थाखाय बाहायनाय जायो आरो सिगांहाय मानो बाहायहोआखैमोन नैबे गोबां खोथा हाबनानै दं रायजोफोर मेरिट एन्ड डिमेरिट जायखौहाय आजावजाथाव आरो जाथावै नैबे खोथा गोबां हाबनानै दङ नाथाय बेनि सायाव जोंनि माखासे गोरों लिडारफ्रा स्टाडि खालामदों बुजिग्राफ्रा नाथाय बुंनो हाया खायफा जब मावनाय खायफा रिटायार्ड पार्सनफोर नाथाय बेफोरनि सायाव बिथांमोना खेंफोरनो गोबाङानो हायाखै आरो हानायबो नङादां नाथाय नैबेजोंहाय हारिया जोंहा माबाफोर पावार जे बारायनायनि खोथा बुंदों बेजोंहाय पावार एन्ड फांसनफोरा थाखानाया बोरैहाय स्लिप जानो हागौ नामा नैबे गोबां खोथा हाबनानै दङ दा बेनि सायावहाय खेंफोरथि भिडिअ आं बुंनाय नङा माखासे जायया नुजासारनाय बैफोरखौबो आं फैबाय थानाय समावहाय नोंथांमोननो फैबाय थानाय माने बै मोनसे चेनेलाव बावबो आं फोरमायलांनो हागौ मानो होनब्ला 125 एमेन्डमेन्ट बिल जायोबा सरासनस्रायैनो जों बुंनो हायो जोंनियाव जुदि मिउनिसिपालिटि आरो बेफोरबायदिनो पन्सायती राज सिस्टेम खालामोब्ला मोनसे खोथा जायनाखि जोंहा MCLAफोर दङ बेफोर पावारा मा लाब थाबावनो आरो माखासे पावार एन्ड फांसनसफोरनि सायावहाय रुरेल एरिया एन्ड आर्बान एरियानि खोथा ओंखारो बेवहाय आरो बेवहाय गोबांथार लेन्डनिफ्राय लानानै आरो इलेक्सन कमिसननि माखासे खोथाबो फैगोन बाव बैफोरखौ गोबां सानदों नाथाय बेफोरावहाय मा नेगेटिभबो हाबनानै दं बेखौ जोंनि लिडारफोरा स्टाडि खालामगोन ना खालामाखै आरो बे इमप्लिमेन्ट जाथारमारोबा जोंनि 6 शेड्युला मा जागोन मोनखानाय BTCनि पावार 6 शेड्युल बे मा जागोन बेखौ लिडारफ्रा सानगोन ना सानाखै आं मिथिया नाथाय भिडिअखौ लाबोबावनो नाजागोन आं दासिमाव आं बेखौनो बुंनानै फोजोब्बाय न' मावगासिनो र' इथा रोगानानै होदों